गिबियावनो खुलुमबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउस क'क्राझार बेवहाय बर' थुनलाइ आफादनि हांख्रायनायाव बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद, हारिमु आफाद, आइजो अनसाय आफाद आरो लोगोसे गुदि बर' फोरोंगिरि आफाद जों जयै सावरायदों। आरो बे सावरायनायनि आयदाया जाहैबाय जे आथिखालाव जि मोनसे सेल्फ एनुमेरेसन जि मोनसे सेन्सासनि खामानि जाबाय थादों आरो बेवहाय जों नुबाय जे बे सेल्फ एनुमेरेसननि जि पर्टेल बेवहाय बर' रावनि अपसन गैया, जायखौ लानानै गोबां जोंखौ सोंहरदों जे बर' थुनलाइ आफादा मा सान्दों, बर'नि माहारि आफादफ्रा मा सान्दों। आरो जों नुदों जे थारैनो बेयो जोबोद दुखुनांथाव जादों जे बर' रावा भारत संबिजिरनि मोनसे गनायजानाय राव, आसामनि मोनसे अफिसियेल लेंगुवेज नेक्स्ट टु दि एसामिस। नाथाय जोङो फिल खालामदों जे मालाबा समाव जोंनि रावखौ मिथिनानैबो डिफेक्ट खालामनाय बायदि जों मोनदों। दा बेखायनो जोङो रायजो राजानि जि सेन्टिमेन्ट बेखौ सनमान होनानै जों दिनै बेवहाय सावरायदों। आरो मोनसे खोथाखौ जों दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंगोन जे जि मोनसे इन्सट्राक्सन मडिउलनि जि मोनसे बुक बिजाब बिथांमोना रानदों, बेयावबो इंलिश आरो एसामिस बर'नि खुनु मोनसे प्रभिजन बा बर'नि खुनु मोनसे बिजाब बिथांमोना हराखै। दा बे बेलायाव RGIसिम थांनाय जाबाय, बाथ्राखौ मिथिनाय जाबाय, नाथाय बिथांमोना बुंदों जे RGIआ जे बे खेबाव बियो जानाय नंला। नाथाय जों बुंदों बियो जानांगौमोन। मानो जायाखै जों बेनि थाखाय दिनै सानलायदों। आरो बेवहाय जोङो सानलायनानै नुबाय जे जोङो आसाम सरकारखौ बोरै हायो जों मिथिहोगोन। जोंहा बेवहाय रायजो राजानि सेन्टिमेन्टनि बाथ्रा दङ, जोंनि रावनि मान सन्माननि बाथ्रा दङ, जोंनि भारतनि मोनसे राव बियो दिनै बे भारतनि मोनसे रावा माबोरै थालांनांगौ बे जोंनि मोनसे कुइसन। दा बेखायनो जोङो दिनै बेवहाय मोनसे मोननैसो थांखिखौ जोङो थिरां खालामदों। बे जाहैबाय जोङो सरकारनि खाथियाव जोंनि जि दाबि जे बर' रावा बे पर्टेलाव हाबनांगौ, दा नङा उनाव फैबाय थानायब्लाबो बियो हाबनांगौ, दा जुदि हायाब्ला बिथांमोना उनावब्लाबो सोनांगौ। आरो बेनि थाखाय जोङो बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव दिनै जेसेबां बेवहाय लोब्बा आफादफोर ज' जादों, बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव बिथांमोना जोंखौ बुंदों जे बर' थुनलाइ आफादा जि खामानि मावगोन जों जयैनो थानानै बर' थुनलाइ आफादखौ मदद खालामगोन। जेरैखि जाया जोंनि रावा जेनाखि पर्टेलनि जेनाखि राव बेवहाय हाबनांगौ आरो उननि जि सेन्सास बे सेन्सासाव जाहाथे खुनु पइन्टे बर' रावा थालाङा, बे बिथिङाव सरकारखौ जोङो गोख्रों भाबै जों मिथिहोगोन। आरो बेनि उनावहाय जोङो जोंनि मानजाथाव आफादगिरि बिथाङा बुंनाय बायदि जोङो दिल्लीयाव थांनानैब्लाबो जों RGIखौ लोगो हमगोन आरो मानि थाखाय थालांदों आरो मानो सोनो हाया जों बेनि थाखायबो जों बिथांमोनखौ गोसोखांहोगोन। बावैनो जोङो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ जों लोगो हमगोन आरो बिथांनो जों गोसोखां बिलाइ गथायगोन। जोंनि जेसेबां लोब्बा आफाद दङ जोङो जयैनो थांनानै जोंहादि गावनि राव, गावनि थुनलाइ, गावनि सिनायथि, गावनि थामोन्थानि फारसे मोजां मोननाय दं। गुबुन हारिया जेरै मोजां मोनो जोंबो मोजां मोनो। बेखायनो जों बिथांनि सिगाङाव जोङो दिन्थिहैगोन जे जों मा लुबैदों। आफादगिरि आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जे जोङो फैबाय थानाय समाव जायागौ माने जोंनि रावा पर्टेलाव हाबागौ माने, सेन्सासाव सोजायागौ माने जोंनि नाजानायखौनो थाबाय थागोन गणतान्त्रिक भाबै। आरो बे बेलायाव जोङो गणतान्त्रिक भाबै सरकारा जाहाथे जोंनि जि लुबैनाय हास्थायनाय बेखौ सनमान होयो, बेखौबो जों लुबैदों। आरो बिनि थाखाय जों दिनै नोंथांमोननिबो मदद नागिरगोन। नोंथांमोना प्रेस मिडियानि जेसेबां बाहाय फैदों जोंनि थाखाय नोंथांमोनाबो बाथ्रा बुंनांगौ, जोंनि रावनि थाखाय बाथ्रा बुंनांगौ। मानोना मोनसे रावानो जोंनि हारिनि सिनायथि।
जों बे रावखौ लानानैसो जों दिनैनि पर्दायाव सफैदों। बेखिनिखौनो खावलायबाय बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। गोजोन्थों।